हेलो गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय गोजोन मोनाबिलिनिसिम आरो गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरग्रोनानै लानाय जाबाय। आच्छा बाथ्रायाथ' जाबाय ओरैबायदि जेन'ब्ला आंनि भिडिअ बानायनायनि सायाव आरो आंनि भिडिअ कन्टेन्टनि सायाव रायलायनो होननानै फैदों आं। जेन'ब्ला नोंथांमोना माबायदि मोनो आंनि भिडिअफोरखौ नायनानै एसे कमेन्टआव खिथाहरदो। जास्ट आं भिडिअफोरखौ ओरैनो इन्टारटेन हिसाबैसो खालामनाय जायो आरो जेन'ब्ला बांसिन मानसियानो सोरबा दुखु सोरबा दाहा सोरबा बायदिसिना साननाय टेनसन बेफोराव गब'नानै थायो, नाथाय जों बेफोरबायदि साननाय हनायखौ सानबाय थानानै दुखुआव गब'नानै थानाय बेफोरखौ जोंथ' जेबो जाया बेफोरजों। बेनिखायनो आं एसे एनै भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना टाइम पास जागोन आरो एसे इन्टारेस्ट मोननानै इन्टारटेन जालांगोन एबा साननाय हनायखौ बावनानै एसे मिनिलांगोन खुसि खालामलांगोन। बिनि थाखाय आं भिडिअफोरखौ एसे बिदिनो ब्लगिंफोरखौ गाजा स्टाइलै बानायनाय जायो आरो नोंथांमोनहा माबायदि मोनो बेफोरखौ। गासैबो मानसिया एखे लेभेलावनो थाया, सोरबा मोजां मोनो जागोन सोरबा गाज्रिबो मोनो जागोन। बेफोरखौ नोंथांमोना खिथाहरदो माबायदि मोनो आरो नोंथांमोनाव बेखौनो सोंहरनाय जाबाय आरो आङो। आरो आंनि भिडिअफ्राथ' दासिमबो भिउसआ बुरजा फैया आरो साबसक्राइबाराथ' 1K थांनो थाखाय गोबां आकाश पाताल गोजानाव दं, दाबो गैया एसेल' आंनि साबसक्राइबारा। बेनिखायनो नोंथांमोना जेसे हायो एसे आंखौ सापर्ट खालामदो। हायोबा बयबो अननानै आंखौ जाय मोजां मोनो आंनि भिडिअफोरखौ जाय नायो साबसक्राइब खालामाखैबा अननानै बयबो साबसक्राइब खालामनानै गालांदो आंनि चेनेलखौ। नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायनो लुगैयो, जों गावजों गाव सापर्ट खालामलायनांगोन, अब्लासो जों बयबो जौगालांनो हागोन। सोरबा सासेया जौगाबासो बै उननि सुबुङा जौगालांगोन। बिनि थाखायनो जों बयबो सापर्ट खालामलायनांगोन। ओंखायनो बयबो आंनि चेनेलखौबो अननानै साबसक्राइब खालामदो। साबसक्राइब खालामाखैबा बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनो सानो आङो। दासिमबो 1K थाङाखै आरो गोबां गोजानाव दं होननानै आं फोरमायखाबाय नोंथांमोननिसिम। अननानै थाबैनो 1K खालामदो। बिनिखायनो आरो आं नोंथांमोननि सापर्ट अनसायनाय मोनोब्ला आं गोबां बायदिसिना भिडिअ लाबोनो नाजागोन आरो बांसिन इन्टारटेन भिडिअ बानायनो नाजागोन। आं मोजां इन्टारटेन भिडिअ खालामलांगोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोना हाजासे सापर्टल' खालाम। अब्ला नोंथांमोनाथ' गासैबो बाथ्राखौ मोनथिखाजोब्बाय आरो नोंथांमोननो फोरमायबाय आङो। बांसिन इन्टारटेन खालामलांगोन आङो, हाजासे मानि नोंथांमोनखौ मदद खालामनो खावलायदों आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोननि सापर्ट नङाबा आं दावगालांनो हाया आरो दाथ' मा बुंबावनो, जेन'ब्ला नोंथांमोना एसे सानलायदो आरो जों बर'जों बर' सापर्ट खालामलायदो। आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ आं बांसिन खावलायनो गोसो जादों। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मानो बुङोब्ला गोबां क्रियेटरफ्रा खम, बिनिखायनो दासो जाखांफुनाय अनेक दं आरो नाथाय खम। दस्रा डिस्ट्रिक्टआव नायोबा क'क्राझाराव खमसिन होननानै सानजायो। बेनिखायनो आंबो क'क्राझारनिफ्राय सासे क्रियेटर जानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट होलांदो। नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो आं क्रियेटर जानो हागोन आरो आंनि गोसोआबो थुलुंगाखांगोन। जेब्ला नोंसिनि सापर्ट मोनो अब्लासो आंनि गोसोआबो मोजां भिडिअ लाबोनो बांसिन थुलुंगाखांगोन। जेब्ला सापर्टखौ नोंथांमोननिखौ मोननो थाङा अब्ला आं दावगालांनो हानाय नङा आरो आं ससे लामायावनो आन्दायनानै थालांनांगोन होननानै आं सानो आरोखि। जेन'ब्ला नोंथांमोना दा मा सानखो नोंथांमोना बुंहरदो आरो आंखौ मोजां मोनोबा आंनि भिडिअसफोरखौ नायनानै इन्टारेस्ट मोनोबा नोंथांमोना सापर्ट खालामलांदो आरो चेनेलावखौ अननानै साबसक्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो माबायदि। अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनाय जासिगोन, सानाबो हाबसैनो। औ नै मोनानोसै। अब्ला नोंथांमोना सानलायदो आरो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आंबो दावगालांगोन होननानै सानबाय आरो आं मिजिंथिनाय थाबाय नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट खालामलांगोन होननानै। आरो बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ 1K साबसक्राइबार खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिबाय नोंथांमोननि सायाव रोजायै। अब्ला भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।